মহাপণ্ডিত না চব কথা তেওঁ কৈয়ে থাকে গতিকে তেওঁকে সুধক যাই পেলাই আজি আমি নাজানো তেওঁলোকে ক'ত কি কৰি আছে গম নাপাওঁ आङो गिबियावनो दिनैनि जे मोनसे उफुरा बिसायख'थियाव कक्लाबारि समस्तियाव गोबां भट लानानै देरहानो हानाय मन्टु बर' बिथांनो जोङो मोनथाम दोलोनिफ्राय UPPL BJP आरो GSP निफ्राय आङो साबायखर बावो आरो हामलायनाय बावो बिथाङा दिनै जोंनि गेजेरनि सासे बिजाथि हिसाबै UPPL निफ्राय टिकेट लानानै गेलेदोंमोन आरो बे बिसायख'थिया एसेबां गोब्राब बिसायख'थि नङामोन नाथाय बे बिसायख'थियाव मोनथामबो हान्जानि मोनथामबो दोलोनि गासैबो बिबानगिरि MLA गासैबो फैनानै गोबां सिनसियारलि खामानि मावनायनि थाखाय आं बिथांमोननोबो साबायखर बावदों BTR ओनसोलाव जौगानाय लाबोनो थाखाय थांनाय बोसोरसेनि सिगाङावनो जों सरकार दानाय समनिफ्रायनो जों गोबां बिथिङाव मोजाङै खामानि मावनो थाखाय नाजादों BTR गोरोबथानि उनाव BTR गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनाया जोंनि गिबि थांखि हिसाबै जोङो लाबाय थादों आरो बेजों लोगोसे थांनाय 17 बोसोर BPF नि सरकारनि समाव जोंनि ओनसोला जे गोग्लैसोनानै थालांबाय बेवहाय सोबख'नाय नासयनाय थगायनाय बायदिसिना थासारि जानानै थाबाय आरो बेजों लोगोसे बे ओनसोलाव जे गोजोन थासारि गैयामोन दा बे गासैखौबो थिक खालामनो थाखाय जोंनि सरकारा नाजागासिनो दङ हारिनि खामानि मावनायाव जोङो खुनु कमप्रमाइज खालामनाय नङा आरो बेजों लोगोसे बे ओनसोलाव गोजोन थासारि गायसननायावबो जोङो फासयनानै थानाय नङा मानोना ओनसोला गोजोनै थायोब्लासो जौगानाया जाफुंगोन दा बेनिखायनो कक्लाबारि समस्तिनि गासैबो आइ आफा रायजो राजाखौ आङो रोजा रोजा साबायखर बावो आरो फैबाय थानाय समाव UPPL जों लोगोसे जोंनि जि मित्रजोतनि सरकार बेखौ रायजो राजाफ्रा अनसायगोन आं बेखौ मिजिंथिदों बिसायख'थिनि समाव हाग्रामा महिलारि बिथाङा फैनानै नाङै बाङै माखासे खोथाफोरखौ रायजोनि गेजेराव बानसावदोंमोन बेफोर खोथाफोरखौ रायजो राजाफ्रा गोसो होनाय नङा होननानै आं सानो मानोना 17 बोसोर बिथांमोननि सरकारखौ रायजो राजाफ्रा नुदों बै समाव गोरिब गुन्द्रानि थाखाय जेबो खामानि मावनाय नुनो मोनाखैमोन नाथाय जोंनि सरकारनि फैनायनि उनाव जोङो जेसेबां हायो खुन्दुं कम्बलनि राजनितिखौ बन्द खालामनानै डाइरेक्ट रायजो राजाफोरखौ गोरिब गुन्द्राफोरखौ बोरैहाय बेनिफिटेड खालामनो हायो लाब होनो हायो बिनि थाखाय जों खामानि मावदों आरो देग्लाय बोसोराव जोङो गिदिर गिदिर माखासे बिथांखि लादों जे 17 बोसोराव MLA MCLA थानाय EM थानाय हस्टेलफोर गैयामोन देग्लाय बोसोराव जों लुफुंगोन क'क्राझाराव मोजां आलासि गिदिरफोर फैयोब्ला थानो जायगा गैयामोन देग्लाय जोङो स्टेट अफ आर्ट गेस्ट हाउस जोङो बानायगोन मोनफ्रोमबो समस्तियाव मोनसे स्टेडियाम जों बानायगोन आरो मोनफ्रोमबो समस्तियाव मोनसे मोजां अडिटोरियाम जोङो देग्लाय बानायगोन आरो बेजों लोगोसे गोबां बेनिफिसियारि स्किम जों होनानै खामानि लादों सोलोंथाइनि बिथिङाव हेल्थ बिथिङाव दा रायजो राजाफ्रा फैगौ 3-4 दाननि उनावनो नुनो मोनगोन जे जोङो थांनाय 1.5 बोसोराव कभिडनि थाखाय खामानि मावनो हायाखैमोन दा मोजां थासारि फैनाय लोगो लोगो गोबां स्पिडआव जों खामानि मावगोन आरो मन्टु बर'खौ गोबां भटआव देरहाहोनायनि थाखाय कक्लाबारि रायजो राजानो जोङो मास मोनसेनि उनावनो मोनसे जोंनि सेन्टार प्लेसआव मोनसे 3 कौटि रांनि गिदिर मोनसे अडिटोरियाम बेवहाय मेल मिटिं खालामनो हानाय जोङो मोनसे बानायगोन आरो 5 कौटिनि मोनसे स्टेडियाम मोजां मोनसे स्टेडियाम जोङो जुलाइ दाननि जोबनाय फारसे बेवहाय जोङो खामानि मावनायखौ जागायगोन बे मोननै खामानिखौ थाबैनो कक्लाबारि रायजो राजानि थाखाय जोङो मावफुंनानै होगोन नाथाय कक्लाबारिनि रायजो राजाफ्रा बुंदों आरो दैदेनगिरिफोरनो EMआथ' जोंनियाव दायो खालि गैया दा बे हिसाबै मोजां पद होनांगौ होनना बुंदों मोजां पदाथ' मोनखागोन जोंनि जिखिनि MCLA दङ गासैखौबो जों चेयारमेन बानायनानै मोजां बिबानफोरखौ होदों दा बे हिसाबै मन्टु बर' बिथाङाबो मोजां बिबानखौनो मोनगोन आरो दिनै ओरैबायदि खामानि मावनांगौ जानानै दङ जोंहा रुरेल एरियाफ्राव नोङो बेफोर खामानिखौ मावनानै फोजोबनो हायोब्ला रायजो राजाफ्रा जोबोद जौगागोन दा बे बिथिङाव खामानि मावनायनि थाखाय जिखिनि स्पेस नांगौ बेखौ रावबो MCLA मोनालासिनो थानाय नङा बयबो समानैनो मोनगोन आरो थांनाय 17 बोसोराव डेभेलपमेन्टआ बबेबा मोनसे डिस्ट्रिक्टआव बबेबा मोनसे जायगायावल' जादोंमोन जा जोङो जोंनि सरकार फैनायनि उनाव गासैबो समस्तियावनो गासैबो डिस्ट्रिक्टआवनो समान जौगानायखौ लांनो नागिरदों नाथाय हाग्रामा महिलारिनि सरकारनि दिनाव नोंथांमोना नायबा नुगोन जौगानाया बबेबा मोनसे जायगायावल' जादोंमोन दा बेखौ जोङो दिनै सावरायनानै जोंनि EMफोरनि गेजेराव एग्जिकिउटिभ काउन्सिलाव जिरायनानै मोनफ्रोमबो जायगायानो जाहाथे समान जौगायो बिनि थाखाय माखासे मडेल बानायदों ओंखायनो कक्लाबारि समस्तियाव जिखिनि जेंना दङ आङो बेखौ जोबोद मोजाङैनो मिथिगौ दा बे हिसाबै आं सानदों जे फैगौ बोसोरनैसोनि गेजेरावनो मेक्सिमाम जेंनाफोरखौ कक्लाबारिनि जों फोजोबगोन आरो रायजो राजाफोरजों दिनै आङो बे समस्तियाव MCLA नंलाबाबो फैनानै रायजो राजाफोरजों जों अरायसम खामानि
मावगोन नोंथांनि समाव खिन्थु 80 जौखोन्दोनि बांसिन भटार फैदोंमोन खिन्थु देग्लायनि 50 जौखोन्दो एसे ओरैनो बाय इलेक्शनाव भटआ जोबोद खम जायो बे नेचारेलखा दा थेवबो जे बेवहाय माने 70% एबभ भट जादों जोङो बिनि थाखाय साबायखर होनांगोन आरो दिनै बे समावनो आङो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ साबायखर बावो जे बिथांनि गाइडेन्सआवनो जोङो गोबां खामानिफोरखौ मोजाङै मावनो हादों आरो नैबे बिसायख'थियावबो बिथाङा जोंखौ सिंनिफ्राय गासैबो सापर्ट एबा गाइडेन्सखौ होबाय थादों आरो बेजों लोगोसे एक्सन जादोंमोन बेवहाय बिजेपि दोलोनिफ्राय 100% देरहासार जानो हाबाय दा बेवहाय आङो तुलिराम रंहां बिथांनो कंग्रेचुलेसन जासियो भारतीय जनता पार्टीनि प्रेसिडेन्ट भबेश कलिता बिथांनो जोङो कंग्रेचुलेसन जासियो आरो बै कार्बि आंलंनि 22 समष्टिनि मादाव मोनसे लांहिन समष्टियाव सासे बर' बिजाथि दङमोन गोबाव सम बर' माहारिनि खामानि मावना फैनाय एबसुनि बारग' दैदेनगिरि बेवहाय बिलिमन खाख्लारि बिथाङा गोबां भट लानानै लांहिन समष्टिनिफ्राय देरहासार जानो हादों आं बिथांनिसिमबो कंग्रेचुलेसनखौ आं बावहरनाय जाबाय जोबथि सोंलु हिसाबै बेखौनो बुंनो नागिरदों BPF आ गोबां खम भट मोनदों बे बिजाबाव मा फोरमायगोन BPF-आथ' जिखिनि भट मोनदों बिथांमोना एसे बांसिनखौनो मोनदों दा दिनैनि समावथ' BPF-आ आरो भट मोननांगौ जानानै थायाखै खारन 17 बोसोराव रायजो राजाखौ थगायनाय आरो दाबो बिथांमोना नंखाय खोथा बुंनानै राजखान्थि खालामनाय दा बेफोर खोथाफोरखौथ' रायजो राजाफ्रा दिनै बुजिदों आरो बुजिबावगोन रायजो राजाफ्रा नंखायनो आंथ' खावलायो जे BPF-नि हाग्रामा महिलारिजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोनखौ दा बिथांमोना रेक्टिफिकेसन जानायनि सम जाबाय रायजो राजाफोरखौ थगायनानै गिनानै थाखा फैसा राननानै बिजाथि मा होनो इलेक्शन देरहाया भारतनि गणतन्त्रआ जोबोद शक्तिशाली गणतन्त्र बेवहाय जाय खामानि मावो बिसोर देरहायो UPPL-ৰ আমাৰ যি সন্মিলিত প্ৰাৰ্থী আছিল বিজেপিৰ লগত GSP সকলৰ লগত মিলি যি আমি সন্মিলিত প্ৰাৰ্থী হিচাপে মন্টু বড়োক ইয়াত প্ৰক্ষেপণ কৰা হৈছিল আৰু তেওঁ বহু সংখ্যক ভোটত জিকিছে তাৰ বাবে আমি বিৰাট খুশি ৰাইজৰ কি আহ্বান জনাব তেওঁ যাতে তেওঁলোকে নীতি আদৰ্শৰ দ্বাৰা কামবিলাক কৰে ভৱিষ্যতে এই অঞ্চলৰ ৰাইজৰ যাতে উন্নতিৰ কাৰণে কাম কৰি যায় আৰু মিছলিড নহয় যাতে তাকে কামনা কৰিলোঁ ৰাইজৰ জিকা পিছত নাচি আছে ইয়াৰ বিষয়ে আমিও নাচিম এইকাৰণে পুৰা ৰেডি হৈ আহিছোঁ আমিও অকণমান পিছত আমিও নাচিম খানা খাম পাৰ্টি কৰিম ন আজি আমাৰ কাৰণে আনন্দৰ দিন খানা খাব এই মই দেখাই পোৱা নাই ৰ'বা কি কাটি আছে চব থাকিব যাৰ যি মন সেয়ে খাব পাব আজি কাৰণ আমাৰ কাৰণে আজি খুব আনন্দৰ দিন গতিকে যোনে যি বিচাৰে তাকে খাব পাব BPF বহুত ডাউন কৰিছে ইয়াৰ বিষয়ে এইটো হাগ্ৰামাকে সোধক আপোনালোকে যাই পেলাই কাৰণ তেওঁতো মহাপণ্ডিত না চব কথা তেওঁ কৈয়ে থাকে গতিকে তেওঁকে সোধক যাই পেলাই আজি আমি নাজানো তেওঁলোকে ক'ত কি কৰি আছে গম নাপাওঁ जोबोद गोजोननाय मोन्दों आंनि गोजोननायनि आन्दोआव जिहेतु आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा BTR-नि चिफ मानगोनां प्रमद बर' आरो UPPL BJP GSP-नि मानगोनां मन्त्रि MLA आरो EM आरो MCLA बिथांमोननि दं आरो लोगोसे समष्टिनि जाय रायजो राजा बिथांमोननि जिहेतु नाजानायजोंसो बा बिथांमोननि अननायजोंसो जिहेतु जों दिनै देरहानो हादों ओंखायनो गिबियावनो आं साफ्रोमनोबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय उननि समफोराव बिथांमोनजों थानानै बिथांमोननि जिखिनि जेंनाफोर बे जेंनाफोरखौ आंनि गिबि खामानि महरै आखायाव लानानै आं थारैनो समष्टिनि जि जौगानायनि खामानिफोर बे खामानिखौ मावलांगोन होननानै आं दिनै गसंथादों आरो लोगोसे अरायसमबो रायजोजों थाफागोन बेखौ आं बुंदों नोंथांनि देरहासाराव दिनै गोबां रायजो राजाफ्रा रंजादों मा फोरमायगोन थारैनो आं दहाय बेखौनो बुंदों आंनि देरहानायाव रायजोनि देरहानाय आरो रायजोनि मददनि जाहोनावसो आं जिहेतु देरहानो हादों ओंखायनो आं बुंदों रायजोनि देरहानायानो आंनि देरहानाय आरो आंनि देरहानायानो रायजोनि देरहानाय बिथांमोनखौ आं अरायसमबो खुलुमो आरो सिबियो बिथांमोननि नाजानाय गैयामोनबा आं दिनै बेखिनि अबस्थायाव फैनाय नङामोन आरो नोंथाङा फैबाय थानाय समाव रायजोनि मा खामानि मावगोन रायजोनि मा खामानि मावगोन होननानै बुङोबाथाय रायजोनि जिखिनि जेंना बे जेंनाफोरखौनो आं सेथि खामानि लानानै खामानिखौ मावलांगोन आरो आवगायलांगोन आरो नोंथाङा बेसेबांसो भट लाना देरहासार होनना फोरमायगिरि आं एक्जाक्ट बावबाय खिन्थु जोंनि डिफारेन्सा 16,000नि सायाव आरो 32,577 मोन आरो 32,751 आरो डिफारेन्सा 16,000नि सायाव बांसिन डिफारेन्स जानानै आं दिनै देरहानो हादों आरो नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट
जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360